खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन लिमारिक खन्थाइनि मुङा जाहैबाय सिजौ बाथौजों लिमारिक खन्थाइ सिजौ बाथौजों लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै नायलांलायदो खोनासंलांलायदो सिजौ बाथौजों लिमारिक खन्थाइ फै जों दुलाराय बर' हारिनि गामि गामि बर'नि नखर नखर सिजौ बाथौ गायनि सा सानजा सिथ्लायाव जोंनि बाख्रि सेराव अराय सम फुं बेलासि बाथौ खुलुमनि जोंनि बर' हारिनि सा सानजा सिथ्लायाव जोंनि बर'फोरनि आश्रमा बाख्रि सेराव सा सानजा सेराव जेराव नै बाथौ गायोबा समायना नुयो आरो थारमाने बेखौ गायनो खिन्थादों जेरावबा खन्थाइनि रावजों जों गायखायोबो गासै बर' न'खराव माने सिजौ बाथौ नुनो सा मोनखायो सानजा बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि न'खरफोराव मोनाबिलियाव सोरांनि आलारि फोजोंनानै बिबार बिलाइ धुप धुना सावफुंनानै बाथौ सेराव हान्थु खरायना बाथौनि मोन्थोर आवरायना खुलुमनि फै जों गथ' गथाय बयखौबो लानानै खावलायदों आरो जेन'बा जाहाथे गथ' गथाय बयखौबो ज'नो बिमा बिफा गथ' गथाय मोनाबिलि समाव आलारि फोजोंनानै बिबार बिलाइ धुप धुना सावफुंनानै जों बाथौ सेराव हान्थु खरायनानै मोन्थोर आवरायनानै बयबो खुलुमोबा समायना नुयो आरो गोजोन न'खराव गोजोननाय फैयो गथ' गथायफ्राबो रोङो खुलुमनायनि आसार खान्थिखौ बेखौ बुंदों आरो फै जों गोसोखांनि गसाइखौ सानहर जानाय लोंनाय मावनाय दांनाय समाव सानहर थारमाने जोङो गसाइखौ अराय सानहर गोसोखांनांगौ होनदों जानाय लोंनाय मावनाय दांनायावबो अराय सम सानबाय थानांगौ होनदों आरो सानहर होनदों आरो आफा गसाइया बयखौबो अनो सिबिदो बयबो आफाखौनो नुवाथारि आफा अबंलावरि बाथौ सिजौखौ सिबिहर थारमाने आफा गसाइया बयखौबो अनखायो रावखौबो ना होना गावनो खांदों बादों फेदेरदों फोलावदों गावनो अनखागोन बिदि आरो बेखायनो जों बयबो आफाखौनो सिबिदो होननानै बुंदों आरो नुवाथारि आफा बोराइ बाथौ सिजौखौ जों सिजौखौ साखि लानानै थारमाने नुवाथारि नालाय आफा बोराइ बाथौआ रावबो मेगनजों नुनो मोनाखै जों मोन्दांथिजोंसो सानदों बेखायनो जोङो सिजौखौ जोंनि थारमाने आफा बोराइ बाथौनि सिम्बल हिसाबै जोङो सिबिदों आरो बेखौ बुंदों गसाइनि सेराव गोजोननाय दं बयहाबो धोरोमखौ लानानै दाङा बाजिखौ गारदो बयबो आफा इसोरा सासेल'थार बियो बयनिबो आंगोथार बेखायनो थांना थासान्दियाव गोथार गोसोजों खुलुमदो गसाइनि सेराव बयहाबो गोजोननाय दं होनदों सुबुं माहारियाबो गसाइनि सेराव गोजोननाय दङ थारमाने गसाइखौ खुलुमनो मोनोबा बयहाबो गोजोनो आरो गोसोआव सोरां मोनो न'खराबो सान्थि जायो नांलाय खमलाया गैया जायो धोरोमखौ लानानै जोङो दाङा बाजिखौ गारदो बुंदों थारमाने धोरोमखौ लानानै दाङा बाजिखौ गारदो माने जोंनि गेजेरावनो बाथौ धोरोमावनो सोरबा 16 जरा सोरबा 18 जरा बेफोरबायदिखौ बुंदों आरो सोरबा खोरोम धोरोम सोरबा रुफामुनि अनेक रोखोमनि गोबां रोखोमनि जोंनियाव धोरोम दङ आरो जेनेबा जोंनि बर' हारियावबो बेयो बाथौनि गेजेरावनो बेखौ जाहाथे बेफोरबायदि सानलायनायखौ गारदो होनदों आरो आफा इसोरखौ गारनो साननो नाङा आफा इसोरा सासेल'थार बियो बयनिबो आंगोथार इसोराथ' बे संसाराव सासेल' होननानै जों बयबो मिथिगौ बेनिखायनो जों बे सासेल' इसोरखौ बयनिबो आंगोथार इसोरखौ जोङो गोसो होनानै खुलुमदो होननानै बुंदों आरो थांना थानायाव गोथार गोसोजों खुलुमदो होननानै बुंदों धोरोमनि जोहै हालुरनि गेजेराव दावराव बयबो गाव गावनि धोरोमखौ लाना खोमा गावराव बर' हारिया आलाय सिलाय धोरोमखौ लाना सेलाय बेलाय खुलुम हरदो गोजौआव नायहरनानै गावबा गाव
धोरोमनिखौ लानानैनो बे हालुराव जोङो दावराव दावसि जालायगासिनो दङ धोरोमनि दावहा जानाय बायदि आरो दा जोङो धोरोमनि दावहा नांनाय बायदियानो जादों जेरै दिनैबो दुलाराय बाथौ गौथुमनि गाबोनबो जेनेबा सल'जरा बाथौनि मालाबा आरो रुफामनिनि मालाबा धोरोमनि बेफोरबायदिनो गावबा गावखौ लानानै गाव गावनिखौ बयबो साबसिन मोनो आरो बेखौ लानानै दावराव जालायगासिनो दं बेखौ लिरदों आरो एसे बयबो गाव गावनि धोरोमखौ लानानै खोमा गावराव गाव गावखौ लानानैल' बेस्थ' आरो बेफोरबायदिखौ बुंदों आरो जाहाथे बर' हारिया खौसे जानांगौ बेखौ जों रावबो सानस्लाबाखै गावखौ लानानैसो गाव गावनि धोरोमखौ लानानैसो फोसावलायनो दावराव जादों आरो बेखायनो बर' हारिया थारमाने एसे आलाय सिलाय जाहैबाय धोरोमनि बेलायावबो आलाय सिलाय दिनै दा राजखान्थिनि बेलायावबो बर'लेण्ड नागिरनायावबो दा हनै गलाय गुजाय जाहैनाय जों नुदों गावजों गाव गोरोबलायै धोरोमखौ लानानैबो सेलाय बेलायानो जाहैबाय दा नोंनिया गाज्रि आंनिया मोजां बेफोरबायदिनो सेलाय बेलाय जानानै दं आरो खुलुमहरदो गोजौआव नायहरनानै गावबा गाव बेखायनो बुंदों आरो गेजेर गेजेर आफा इसोरा गोजौआवसो थायो जेन'बा गोजौआव नाहरनानै खुलुमहरदो गावबा गाव होननानै बुंदों इसोरा सासेल'खा थारमाने बयबो जों फोथायो आरो आफा इसोरा गोजौआव थायो जेनेबा गोजौआव नाहरनानै जेनेबा गोजौआव थायो माने जों सान जानानै आफा इसोरा जोंखौ बयखौबो नाहरदों बयखौबो सोरां होदों बेनो जोंनि सान मोखां जानानै नाहरबा जोङो बेखौनो गोहो मोननाय बायदि मोनो आरो जेनेबा जाहाथे गोहो हरो आरो आफाया गोहोसे आफा इसोरनि गोहोसे बे सान राजायाबो जेरै सान जानानै नाहरदों बार जानानै बिलिरदों सुबुं माहारिखौ बिदिनो आरो इसोरनि अननाया आन्दो महर लानानै इसोरा सुबुं माहारिखौ जेरावबो अनहरदों आरो बुहुमनि सुबुं माहारिखौ बा जिब जुनारखौ गासैखौबो दंनाय मानिखौ बेखौ बुंदों आरो खन्थाइनि रावजों गियाननि फुंखा नागिरनो थांनायाव आन्दायबाय माखासेया धोरोम फालिनानैनो मेंनाय मोनबाय मेंनाया ओंथि गैया धोरोमनि लामायाव आन्दायनाङा मेलेमजिबिफोरा बिजिर सोदांबाय बेयाव बुंबावदों आरो जोङो गियाननि फुंखा नागिरनो थांनायाव माखासे सुबुङा आन्दायलांदों थारमाने धोरोमनि रोदा नागिरनो थांनायाव आन्दायहैदों आरो सौथुहैदों माखासेया आरो धोरोम फालिनानै मेंनाय मोन्दों बबेखौ लानायानो मोजां बबेथिं थांनाया मोजां बेखौ सानगासिनो दं आरो सोरबाया आरो गस्ला सोलायनाय बायदि दिनैबा बाथौआव गाबोनबा ब्रह्मआव समनियाबा खृष्टानाव बेबायदि सोलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बेखौनो बुंदों आरो मेंनाय मोननानै बिदिनो सोलायबाय थादों आरो जेन'बा बर' हारिनि सुबुं माहारिफ्रा मेंनाया ओंथि गैया होनदों मेंनो नाङा थारमाने धोरोम नागिरनायाव धोरोमनि फुंखा नागिरनायाव जों मेंनो नाङा ओंथि गोनां जिरादखौसो जों नागिरनांगोन जोङो मेंनानै जोङो उन्दुनानै थानो नाङा बेखौ बुंदों आरो धोरोमनि लामायाव जों आन्दायनाङा होननानै बुंदों आरो धोरोमनि सं दाननायाव गोथार सैथो सं दाननायाव जों आन्दायनाङा बुंदों आरो नाथाय मेलेमजिबिफोरा मालाय बिजिर सोदांगासिनो दं मेलेमजिबिफोरा बिथांमोनहा गोरों इन्टेलेक्सुवेलफोरा दा धोरोमखौ बिजिरसंगासिनो दङ आरो सोदांगासिनो दङ बेखौ खन्थाइनि रावजों एसे लिरदों आरो बेखिनियानो खुलुमबाय दिनै नोंथांमोना जोंहा मेडाम ससि ब्रह्मनि गावनि राफोद आखाइजों सुजुनाय गासै मोनद' खोन्दोनि लिमारिक खन्थाइ खोनासंनो मोनबाय नोंथांमोना सिजौ बाथौजों लिमारिक जोंनि बर' हारिनि एबा बर' माहारिनि गुदि धोरोमानो जाबाय बाथौ ना होमबा बे बाथौनि सोमोन्दै बिथाङा नोंथांमोननि सेराव लिरनानै माने रोखा रोखायै बुजायनानै होलांबाय आरो नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ जेनेबा गासै बर' गामियावनो बाथौ गायनि होननानै जास्लाबाखैबाबो जि एसे हादों बेखौ थारमाने नोंथांमोननि सेराव एसे बुंहरदों आरो फोरमायहरदों गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो गोसोआव जिखिनि मोन्दांथि एबा गोसोआव जिखिनि मोन्दांथि फैदों बेखौनो आङो फोरमायहरनाय जादों खन्थाइनि रावजों बिथाङा माने बाथौ सिबियारि नालाय गावनि गोसोजों जिखिनि मोनदांनो हादों बेखौनो नोंथांमोननि सेराव फोरमायनानै लिरनानै खोनासंहोबाय नोंथांमोननि सेराव बिथाङा जेनेबा फुं बेलासे गासैखौबो जोङो सुबुं माहारि एबा बाथौ धोरोमारि सुबुंफोरखौ माने फुं बेलासे एबा मोनाबिलियाव बाथौ गुदियाव आलारि बाथि सावनानै गासै न'खरनि सुबुंफोरखौ गथ' गथाय लानानै माने
खुलुमनो थाखाय खावलायदों आरोना आलारि बाथि सावनो खावलायदों अब्लासो माने न'खरा सोरां जायो एबा गोसोआव गोजोननाय मोनो आफा इसोरा बोर सारस्रियो बेबायदि होननानै नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों आरो बिथांनि खन्थाइखौ जेन जों बयबो माने खोनासंनायजों लोगोसे फालियो सानफ्रोमबो जोङो बाथौ गुदियाव जों आलारि बाथि सावो बेखौनो नैबे चेनेलनि गेजेरजों आंबो खावलायहरबाय लोगोसेनो बिथाङा आरोबाव बेबायदिनो गोबां माने बाथौनि सोमोन्दै आरोना माने बाथौ धोरोमखौ लानानै गारलाय गुजाय जानाय जोंनि बर' हारिया बेखौबो बिथाङा एसे माने फोरमायहरबाय नैबे खन्थाइनि गेजेरजों जेन माने साबसिनखौ नागिरनो थांनानै जों माने आन्दायहैनो नाङा जोंनि धोरोमा बाथौआनो बे बाथौखौनो जों अरायबो सिबिबाय थानांगौ बेखौनो बिथाङा खन्थाइनि गेजेरजों खावलायबाय आरो गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोना गासैबो रोंखा राखा बुजि मोनखाबाय आरो बिथाङा लिरगिरि बिथाङा गावनो रोखा रोखायै बुजायनानै होलांखाबाय जोङो दिनै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो होननानै आखायाव लाबाय जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसेनो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय खुलुमबाय गोजोन्थों।